खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि बे YouTube चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय 34थि बोसोरसालिया जथुमा खुंदों मधुबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जायगा निस मुगल बेसा गेजेर सफाय होननानै जायखौ जों मिथियो बेनिनो आरो बिनि खाथियावनो दङ एसे फिल्ड बेवहाय फ्लेग हस्टिं आरो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो बड'फा सार बिथांनो सावगारियावहाय बिबार बावनाय हाबाफारि बेवहाय लाखांबाय उनावनो बिथिंगालैहाय मोनाबिलि समावहाय जागोन आलारि बाथि सावनाय बेयो आलारि बाथि सावनायनि रेडि खालामना दोनखादों बेखौ स' नोंथांमोननो आङो बेनिनो हाबाफारिनि सोमोन्दै बा मोननैसो क्लिप बा दिन्थिनो थाखाय आं दिनैनि बे ब्लगखौ खालामदों स' नोंथांमोना बे दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथियो बिबुंथि लाखिनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय अब्लाबो जों हाबाफारिफोरखौ थि सम बायदियै उननि हाबाफारिखौ जों खालामनो नाजागोन दा नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै जों मधुबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै जोंनि बोसोरारि जथुम्माया 34 नाथाय बे दखरानि बैसोआ 32 बोसोर जाबाय दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ 1983 मायथाइनि 3 मार्चआव जोंनि मधुबुरि दखरा एबसुआ जोनोम जादों दा बे जोनोम जानाय हिसाब लायोबा 32 बोसोर जादों नाथाय गेजेराव जों हाबाफारि मोननै लानो हायाखै बा बेयो एसे जोंनि बुजिनायाव गोनो गोथो जानायनि थाखाय जों बेखौ हिसाब बायदियै लाबोफानो हायाखै दा दिनै बेयो बेवहाय 34 जादों माबाया जोंनि जे बोसोरारि जे जथुमा दा जेखियानो जाया मानो गोलावथार जे 34 बोसोर बा 32 बोसोर मधुबुरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गसंनानै दङ रायजो राजानि सिगाङाव आरो जोंनि ओनसोला फिसाब्लाबो जेसेबां हायो बे 32 बोसोराव गोबां दैदेनगिरिफोर जोंनि गेजेराव दासिमबो दङ आरो जायफोर बिथांमोना दिनै मुंख्लं जालांबाय बा सोरगोआरि जाबाय दा बिथांमोनखौ आं गिबियावनो गोसोखांदों आरो बिथांमोननि जे जिउ आत्मा जाहाथे बियो सोरगोआव अरायसम लोगोजोनै जायगा मोनहैयो आं बेखौ गिबियावनो गोसोखांबाय लोगोसेनो जों बयबो मिथिगौ बे गोलाव बोसोराव हान्थिबोनायाव गोबांथार जि जेंना जेंसि बेजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों गोदो बे 32 बोसोर सिगांनि दैदेनगिरि आरो दिनैनि जों आथिखालनि जि दैदेनगिरि दा बेवहाय गोबां माखासे फारागफोर नुजानायखौ जों नुनो मोनदों दा गोदो गोदाय हयथ' गोबां बेबायदि जेंना बांसिन दङमोन दायो आरोबाव गोबां जेंना जोंनि गेजेराव नुजाफैदों दा आथिखालनि जि जेंनाफोरा गोबां माने चेलेन्जफोरा बिराद गोरा डिजिटेलनि मुगा आरो गोबां माने गोरा माखासे थासारिफोरा जोंनि गेजेराव नुजादों दा बैफोरखौ जों फोजोबस्रांनो थाखाय बा बैफोरनिफ्राय जों बोरै बारग'नो हायो दा बेखौ लानानैनो जों दखरा हिसाबै खामानि मावनो जों अरायसम जानजि खाफ्रादों आरो बेवहाय जोंनि गासैबो रायजो राजा नोंथांमोना हेफाजाब होनांगोन दा जों दसे समाव जि थान्दै मेल दङ दा बेवहायबो जों मोननैसो गोनांथार आयदाखौ सावरायनो थाखाय थिग खालामनानै लादों दा बे हाबाफारिफोराव गामि आफादनिफ्राय मैखोम बाहागो लानांगोन बिखेखखे जोंनि जे सोलोंथाइनि आयदानि सायाव जोंनि सोलोंथाइ बिथिङाव गोबांथार जोंनि बे ओनसोलाव गोलैसोनाय होनना जों बुंनांगोन मानो होनोब्ला जोंनि फरायसालिफोराव गुदि फरायसालि जोंनि गंब्रै दङ बेनि उनावहाय गेजेर फरायसालि गंसे दङ दा गोजौ फरायसालिनि जि बेयो दासिमबो सरकारि जायाखै दा गोबां फोरोंगिरिनि जेंना दङ दा बेफोरखौ लानानै दिनै जों सावरायनो गोनां मोनसे एजेन्डा लादों आरो बेनि अनगायैबो जोंनि जे ओनसोलनि जि सोलोंथाइनि जि थासारि बेयो मोजां नङा गोबां जोंनि सेंग्राफोरा दिनै
माने फरायनायखौ आधायाव गारनानै दिनै ओरैनो थानायखौ जों नुनो मोनदों दा बेफोरबायदि जोंनि ओनसोलाव गोबां थासारिफोर सोमजिदों आरो बेनि अनगायैबो जोंनि माखासे जौगालु बा जेफोर डेभेलपमेन्ट खामानि दा बेयो नांगौ बायदि जायाखै बा गोबांथार जोंनि ओनसोलाव नांथारगौ खामानिफोर मावनो गोनां दङ दा बेफोरखौ लानानै जों सावरायनांगोन आरो सावरायनायनि गेजेरजों दिनै मोनसे थांखि लानानै जों जे सरकारजों लोगोसे जोंनि ओनसोलनि दैदेनगिरि जे राजखान्थियाव थाबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ जों सरकारि भाबै जों बिसोरखौ नारसिननायनि जि मोनसे बेबस्था जों बेखौ लागोन हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि मदेबि दखरा बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जों लोगोसे गाहाय नेहाथारि बोसोनगिरि नोंथांमोन गासैबो बिथिंनि बिबानगिरि नोंथांमोन बारग' दैदेनगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे बोसोर साबायखर थाबाय बिथांनिसिम दरखंखौ बेखेवनो थाखाय आं गुरै खालामबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम जानायनिफ्राय बारग'नो थाखाय दुलाराय बर' फरायसा साबायखर थाबाय बिथांनिसिम हाबाफारिखौ बिथांखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय